awake, hear the birds and see the sun. Side by side, I feel. Years are done. Oh, the good times just begun. Oh, we know what we have, let's hold on tight. आजा आजा। ए जाबी। हो गया नै बेरे फुंजानि आइसक्रिम जानोनो। मैया आंनि भिडिअखौ नुबायना आइसक्रिम बायनायखौ मोनानिफ्राय सोंगासिनो आसोला। देखायनांला बेबादिखौ भिडिअखौ होमबालाय। अभी नहीं, breakfast. We'll have breakfast and then we will have ice cream, okay? I got you two ice cream, don't worry, ठीक है? लेकिन breakfast के टाइम में breakfast, okay? No cry. Mummy को मत दो। मम्मी को नहीं देना, ठीक है? ठीक है, मम्मी को नहीं देना। जोंना नानिया देरबायलै, दिनै गावनि पटि सिटखौ कामननि गोजौआव होनानै गावनो निजा पेन्ट सेन्ट खुलिनानै हासुहैदों। मालाबाबो खालामफेरा बेबायदि। दिनै हारसिंनो फ्लास टास खालामनानै ओंखारदों। आसोला आसरित मोनलायलायदों। अपने आप सुसु किया इन्होंने, गुड। औ नोमबाजैया मा बानायदों नायनि। ये क्या है? मेहर के लिए डोसा भिगोया। सुबह सुबह मेरे को डोसा और हमारे लिए कुछ भी नहीं। हमारे लिए खाकरा है। ए, मालाय नै नानिया डोसा मोनजासिगोनलाय जोंहा साहाजों। दिनै जेबो गैया। क्या है? चाय बिस्कुट। चाय बिस्कुट खाओ। नन्था कुकिज जानोसै नन्था। बेबी को साइकिल में रस्सी डालना है, फिर रीनू को रस्सी डालना है, फिर कुछ कर सकता कोई भी नहीं। नहीं। ट्रेन। हाँ। दे जोंना नै न' खाथियाव सासे उन्दै दङ। ओमफ्राय फुङाव बेखौ एकदम बिबौआ मालाय दैदेनबाय थायो बे ट्रलियाव। आसोला गाहा बेजों ट्रेन बानायनो, ट्रेन। बे ट्रलिखौ गावनि साइकेलनि खिथुनाव खानानै बोनो। With that said, good morning everyone, welcome back to the channel. आसा खालामो नोंथांमोनहा मोजाङैनो दङ। ओमफ्राय जोंना साया रेडि जाबाय, नै साया मोनलोंबाय। नोमबाजैया चाय खाख्रा, चाय खाख्रा। आंबो चाय खाख्रा लोंगोन दिनै। दे दे, होमबालाय दिनै भिडिअखौबो नायलांदो नोंथांमोनहा। बावनो स्टार्ट खालामदिनि दे, ठीक है? अभी फोन देखना मेरे को। आसोला आइसक्रिम आइसक्रिम आइसक्रिम। मैया भिडिअ नुहोफ्लांनानै देखायफ्लांनानै सेस। ओके ओके। तेल भी नहीं लगाना। ओके बाबा, थोड़ा सा हो। Done done done, we are done. Last last. थाव फुननानै मिथिखागोन। क्यों नहीं लगाना? खर' बताओ, सुनांगौ। वीडियो में थाव बताओ। फुनबाथाय। हो गया, हो गया। स्वीटी, कम्मियानो। नै आसोला मोनथाम दसा जाखाबाय बेरफुंजानि। आरो बे ओंखाम जानाय नंला होनदां दिनै। एले आरो मोनसे खोथा खोन्थानि नोंथांमोनानो। नैबे जाबाय इन्टारनेटनि सुइच। जोंना जै जाखांबाथाय बेजों बन्द' खालामबाय, नङाबा फनखौनो होनो नागिरा। दा आसोला गावनो हारसिं होगोन र' बन्द' जाबा। Found what we're looking for in life. Call us crazy, but things are finally. नै नानिया जोंना फुलाव दै होदों। आंहा नै एसे फिसा फिसौ खरस लायनो ओंखारदों। थाबनो लायना फैगोन दे हो। आपका बैग लेके जा रहा हूँ और बोतल लेके जा रहा हूँ। पानी खत्म हो गया पप्पा। और वो सामान लेके आता हूँ थोड़ा, ठीक है? हाँ, इसको लेकिन रखा नहीं है, फिर जाना है। ठीक है, ठीक है, चलो पापा पानी लेके आता हैं। पानी रखना है। थौलै थांगोन दिनै। ऊपर। नायगोन। अखालायबाय। नोंथांमोनहाखौ आं मोनसे मन्दिर देखायलांनो सानदोंमोन, जोंनि न' खाथियावनो दं मोजांथार जैन मन्दिर। अखा हानानै होलायबाय। ओरैनोथ' जिनिसफोरखौ लाखांजोब्बाय, ओरैनो फिसा फिसौखासोमोन, जेबो गैखायामोन। ओमफ्राय नोंथांमोनहाखौथ' लामायाव जुदि हायोबा आं बे मन्दिरखौ देखायलांसै। जों बेंगलराव थाग्राफोरखौ एसे नस्थ' खालामबायलै। बाव गासिबो जिनिसफ्रानो न'आव फैजोबो नालाय बिहरबानो। नै दाना बे सिचुवेसन जानायनि उनाव बयबो गाव गावबागाव थांनानै लायो। होमबाबो मेक्सिमाम जिनिसानो दाबो फैयो न'आवनो। नै मन्दिरा बावनो र' देखायलांनि। सफैबायलै मन्दिरा, र' खेवनानै देखायनां। बायना खुलिथ'वाखै, दामानि बन्द'आनो दंथ'यो। सफैबायलै। हाबाब, दै लायनांगौ होनबाथाय जारला मोनथारो नामा। हा? चिल्ली, खट्टा वाला चिल्ली। खट्टा वाला चिल्ली। हाँ। लिच्ची लिच्ची। लीची क्यों लेके आया? Right. With you and I, the future is bright. नै बोथोरा सान्दुं दुंलायबाय, जेबो बुंनो हाया बेंगलरनि बोथोरखौ। नै संनायबो स्टार्ट खालामबायलै। दिनै आंहा आसोलखौ मोनबोबाय, बिदै बिदै गोसा बानायनानै गारामाफोर माबा क्लियार जानायनि एसे। भेरि गुड। ओरैनोथ' जेबो खालामनो गैया दिनै। सानदों बेलासियाव ओंखाम जाखांनानै एसे वेब सिरिज नायनोसै दिनै। पाताल लक होननाय दङ, बेखौ मैया स्टार्ट खालामदों, मोननै एपिसडल' नायदों। 10 एपिसडथ' हानाय नङा, होमबाबो एसे दिनै मोननै मोनथामसो ट्राइ खालामगोन। ओइ नै नै आं बेखौनो गिथारो, हाबाब बेरदेरखायो थाव गुदुंबाथाय। नोंथांमोनहा मा ओंख्रिब्रा? जोंना नै दिनै दाउ जहल आलुजों, एसे आलु थरसे होबाय। बोरमाफ्राव होफाया होमबा गथानो, बेबायदि होबाबो बिराद गोथाव जायो। दे संगोरदिनि, उनाव लोगो मोनफिनसिगोन। मा नांबाय थाखोब्रा? You and I, we got it. We don't need no. नायगोन बोथोरा थिं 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 सान्दुं दुंलायबाय। बेबायदिनो जोंना बोथोरा दसेनो थान्दा दसेनो गरम जाबायगोनलै। दुन्दिया होदिनि, दुन्दिया दुन्दिया एसे बेखौ गोदौ होदिनि, गोदौ होनानै दुन्दिया होनोसै। आलुआबो मोनखाबाय। दाउ जहल, दाउ जहल एकदम स्पाइसि स्पाइसि। जासिगोन बे, दसे उनाव रेडि जासिगोन। Even in the hard times, you and I can weather any storm. दैयाव थब्ल'नानै स्ट्रिट थानाय बायदि, बे मोनसे गान दंमोनलै, बिनि लिरिक्सखौ मोनाखै आं। हाब, गोदो गोदाय बैसागु समाव बिराद फेमासमोन बे। बिबारि बिबार गावदां दांसोरां मोदाननाय अखाफोर गावदां बिखा फांदां, बे एलबामनिमोन बेयो। खिन्थु गोगोम गोगोम गान दंखायोमोन। मा जोंना मफाय थांलायखोब्रा? हाबाब, बावबो गैया, बावबो गैया। नानिया दिनै बिराद उसुखुथु खालामगासिनो। बोथोरफ्राबो मोजां नङा नालाय ब्रा। नोम्बाजैयाबो एसे दामानि सिरि सिरि थागासिनो, न'खराव लोमजादों नालाय ओंखायनो। दे एनिवेज बेफोरलाय जाबाय थागोन। हाबाब लकेल दाउ जहल होनबाथाय आरो मा बुंबावनो। गोगोम जाखाबाय, एसे संख्रि होबावनोसै। जाबायलै जाबाय, दाउ बेदरा गोगोम गोथाव जाखाबाय। हाबाब दिनै जानाया आंना उदैया रेडि जाबाय। बेदरखौबो खालि रसखौल' जानो मोजां मोनो, बेदरफोरखौ बांद्राय जाया आं, दरनै दरथाम मेक्सिमाम बेल'। खिन्थु बिनि रस मोनजाबानो गोसोआ सान्थि जायो। नै जाबाय जोंना रेडि, होख्लायनोसै दे दसेनि उनाव। नोम्बाजै मोना मफाय थांदों दाबो मिथिया, आसोल मफाय दंथाय। किधर गया था? What is this? Slipper for myself. देखा? देखो कुछ ज़्यादा ही मोटा है इसका ऊपर वाला, नाइस सॉफ्ट। कैसा है? Good one. न' सिङाव गानग्रा सेन्देल। और मेरे को गुस्सा करते तो सॉरी बोलो मेरे को। ओके पापा सॉरी, कम अभी पापा को किसी दो सॉरी पापा। नै नानिजों गेलेनाया हाबाय जाहा मोनसे खालामनो। चलो इनो स्टार्ट फ्रॉम there. Mummy देखो, जल्दी। एक सेकंड। ओके ओके। Come on, Mama, faster, faster, faster. Okay, you will see. Ready, start, go. Whoa. Super very nice. बेलाय रायजोफोर जा मोनजाबाय मालाय, नोम्बाजैया सातजोंनो होख्लायबाय दिनै। जाहा नानिजों आंजों दिनै दङ एसे। देलै जागोन गाज्रि जामोनसै, उखैथारबाय। हागबायलै जानो। हाबाब जै ओंखाम जाखांबाय होनबाथाय सान्थि मोनखायो। नै फ्लेक्स सिड्स Papa, ओंखाम जाखांनायनि उनाव जानांगौ, गुड रिफ्रेशमेन्ट। my seats. Before I sleep, hear the crickets, see the moon. Rest लागोनसै दसे, ओमफ्राय टिभि नायनोसै। पाताल लक बे सिरिसखौ नायथारगोन आं दिनै जेरैबाबो। नायनोसै बेसेबां कमप्लिट खालामनो हायो दिनै, दाबो मोननैल' एपिसड जोबदों। नै नानिनाव एसे देलाबदों, गाबगासिनो। हाँ मामा कुछ भी नहीं है, साफ है। हटाओ दिखाओ, सीधा कर, सीधा कर, स्ट्रेट। हो गया, हो गया, super. Don't cry, you're a big girl now. तो जाम्बि जाबाय जाबाय, फैदो। एसे थेन्थ'खांबाय, ओमफ्राय नै आंनि सिरियासखौ नायनोसै। नानिया लिसु जानो नागिरदों। लिच्ची बोलो। हाँ लिचि लिचि लिचिनो। दे रायजोफोर दिनैनि भिडिअखौ बावनो एन्ड खालामसै। नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो, चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो लोगोफोरजों शेयार खालामनो दाबाव। Until the next one, take care, bye-bye. Until the next one, take care, bye bye. Side by side and through.